गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै जोङो जों गावबा गावनि भट होनायनि रिजाल्टखौ मोननो हासिगोन। बेनिफ्राय मा बे भिडिअनि गेजेरजों जों गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय आं दा फंबाय बिनानावमोननि थाखाय मायबा मोनसे फरायनानै होनायदों, बेखौबो मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। गावखौ गोजोनै लाखिनोब्ला जेसेबां हायो एसेबां हारसिङै थानो नाजा। गावनि जिउनि बाथ्राखौ जेब्लाबो सिगांग्रो सान। गोसोनि मोजां साननायजों खामानि माव। गावखौल' सानग्रा आरो दुगा सुबुंनिफ्राय जानगाराव थानो नाजा। समजों लोगोसे सोलायलांनाय सुबुंनिफ्राय गोजानाव था। जेराव नोंखौ सनमान होआ बेवहाय दाथां आरो दाथा। जाय नोंखौ गोनांथि साना नोंबो बेखौ गोनांथि दाहो। गावनि गोरोन्थिखौ सिनायनानै लानो सोलोंनांगौ, अब्ला गावखौ दानो हायो। नंगौना नङा फंबाय बिनानावमोन? कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय दिनै भटनि रिजाल्टखौ मोनसिगोन। बेनिफ्राय जों दा गामियाव, गामि एरियायाव ओरैबायदि नुनो मोनगोन, धुम धाम बमा गावनाय, जानाय लोंनाय, पार्टि, अमा बुथारनानै जागोन, बमा गावगोन, सोरबा नांगोलखौबो बुद्रुगोन, सोरबा ट्रेक्टरखौबो खर'दोबो नारनो हागोन। दिनैनि दिनाव जों बेफोरबायदिबो भिडिअ नुनो हागौ। गाबोननि समाव इलेकसनाव देरहाबाय जों गावबा गावनि भट होनाया, बेनिफ्राय गामियाव पार्टि। बेनिफ्राय जों दिनै साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि सार्थखौ लानानै, दिनै आङो आंनि सार्थखौ, दिनै सोरबा केन्डिडेट आंखौ बुंसिगोन, नोंनो आङो मायबा मोनसे दखान लुना होगोन, नोंनो आं गारि गंसे होगोन, नों आंजों फै, आंखौ देरहाहो। बेनिफ्राय सोरबा केन्डिडेटआ बुंसिगोन सोरबा सिख्लाखौ, नोंनो आङो बिउटि पार्लार गंसे लुना होगोन, नों आंनो भट हो। जों साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि सार्थखौ नायनानै सोरनोबा भट होनानै देरहाहोयोब्ला हारिया डेभेलप जागोन ना? गामिया डेभेलप जागोन ना? दिनै जों गामियावनो ओरैबायदि भट रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जाबायदि पार्टि खालामनाय नुयो, बेनिफ्राय बे पार्टियानोल', बे रंजानायानोल', बेनिफ्राय बे गामियाव जेबो डेभेलप जानाय नुनो मोना। आंनि मेगन सिगाङावनो, आंनि साखाथियावनो दङ। इलेकसननि रिजाल्ट मोनोब्ला धुम धाम पार्टि, जानाय लोंनाय, मोसानाय, अमा बुथारनाय, हरसे थानो होआ, दावराव। बेनिफ्राय बे दिनानोल' रंजानाय दिना, बेनि उनाव जेबो गैला। थसेबो अन्थाइ गोलैयैबो गामि दङ, बै दिनखालियानोल' रंजानाया। जों अब्ला साफ्रोमबो सुबुङा, साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि आंनो मायबा मोनसे होयोनो, बैनोबो मायबा मोनसे होयोनो, बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जोङो साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि सार्थनि थाखाय भट होयोब्ला हारिया मा जागोन? हारिया बबे लामाथिं थांगोन? आं बेखौनो सानो, सोरबा दैदेनगिरि लिडारफोराबो, गिदिरफोराबो हारिनि थाखाय जाहाथे गावबा गावनि नामखौ मोजां खामानि मावलांनानै गालांनो हायो। थैनाय समावबो नोंथांखौ रायजोफोरा नाम लायो, उमुख दङमोन, उमुगा हारिनि थाखाय बेफोरबायदि मोजां खामानि मावलांदों, बेफोरबायदि मोजां मोजां बाथ्रा बुङोमोन। आं बेफोरखौसो लुबैयो। नांलाय खमलाय, सासेया सोरनिबा गाज्रिखौ सानफ्रोमबो बुंनाय, बेफोरखौलाय आरो बेसेबां खोनासंनो जों? आरो आंनियाव गोबां कल फैखांबाय थांनाय समाव, सेंग्रा उन्दै उन्दै फंबायमोननि, आदा, जोंनो जोंखौ ओरैबायदि मिटिं खालामै खालामै बुंदोंमोन, नोंसोर दिनै पिअ पास जाबाय, बिए पास जाबाय, नोंसोरनो बेफोरबायदि मायबा मोनसे होगोन। दिनै जोंखौ रावबो सिनायला। फंबायमोना गावसोरनो दुखु मोनो। अब्ला फंबायमोन, नोंसोरो नोंसोरनि लाबा लाबनि थाखायसो नोंसोर भट होदोंमोन। नोंसोरबोथ' हारिनि थाखाय सानाखैमोन। नोंसोरबो आं उमुगजों थाङोब्ला उमुगा आंनो बेफोरबायदि मायबा मोनसे होनो बुंदों, आं बेनो भट होयोब्ला आं आंनि लाइफनि थाखाय आं मायबा मोनसे दाना लानो हागोन, खामानि मोनगोन। साफ्रोमबो मानसिया बेफोरबायदि सानोब्ला। नोंबोथ' बेफोरबायदि सानदोंमोन फंबाय, नोंनि थाखायल'। नाथाय नों दिनै जेबो मोनैनि थाखायसो बुंबाय, नों मोननायबाथ' बुंनाय नङामोन। दिनै बेफोरबायदिबा बोरै जागोन? आरो सोरबा सिख्लाफोरनोबो, सिख्लाफोरखौबो आरे नोंनो खानाय बोनो फैसा होगोन, आंनो भट हो। खानाय बोनो फैसा जासिनायावनो भट होयोब्ला, नोंनो बिउटि पार्लार लुना होगोन, आंनो भट हो, बेफोरबायदि बुंनायावनो सिख्लाफोराबो भट होयोब्ला, जों सासे दैदेनगिरिखौ जों रावबो गावबा गाव हारिनि थाखाय सिनायनो रोङाब्ला, गावबा गाव लाबा लाबनि थाखायल' सिनायोब्ला, हारिया मालाबाबो मोजां जानाय नङा, मालाबाबो डेभेलप जानाय नङा। आंनि बुंनांगौआ बेनो, जोङो भट होग्राफोरा जोङो मोजां मानसिखौ सिनायनो हानांगोन आरो जाय भट बिग्रा बिसोरबो हारिनि थाखाय मोजां साननांगोन, खामानि मावनांगोन, जाहाथे नाम गालांनो हायो। सासेया सासेखौ सोंखारिनानै जेबो जाया। दिनै सासेया सासेखौ सोंखारिनानै दिनै मा जाबोगासिनो दङ? जोङो जौगानांगौमोन ना गोलैनांगौमोन? जों जौगादो ना गोलैदो, नोंथांमोनानो मिथिगौ दा। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन, जोंनि बर' हारिया गोलैदों ना जौगादों? आंनियाव गोबां सोंथि दङ, आं गोबां कुइसन खालामगोन। थांखांनाय बर' हारिनि थाखाय नांखांनाय, एक्स जानाय, दिनैनि दिनाव गोबां एक्स, बिसोरबो गोबां हारिनि थाखाय बाथ्रा बुंफिनो। आं बैसोरनियावबो गोबां बाथ्रा सोंनो दं। नोंथांमोना हारिनि थाखाय मोजां साननानै मावदोंमोन ना हारिया नोंथांमोन थानायावनो मोजाङै जौगानांगौमोन? दा गोलैखो ना जौगाखो? दा मानो गावजों गाव सोंखारिलायबाय थादों? मानि थाखाय? हारि जौगानायाव नोंथांमोनाबोथ' बिबान दङमोन। दिनै गावजों गाव सोंखारिलायनानै मा जानो? हारिया गोलैखाङोब्ला, गोलैखांनायनि उनाव गावजों गाव सोंखारिलायनानै मा जानो? नाथाय हारिखौ जौगाहोनायाव नोंथांमोननिबो, गोदोनि मानसिफोरनिबोथ' बिबान दङमोन। आंनियाव गोबां सोंथि दङ। आङो जाय जाय मानसिनि न'आव थांगोन, सोंगोन। बेफोरो थांखांनाय एक्स, सोरबा गिदिर गिदिर, बिसोरनियावबो सोंगोन आङो। नाथाय आं सम होनो हायाखै। गोबां रायज्लायनो गोनां दङ बर' हारिनि थाखाय। दिनैनि दिनाव बर' हारिया जौगादों ना गोलैदों आरो मा मावनांगोन, मा मावोब्ला हारिया जौगागोन, जों माबायदि बाथ्रा बुंनांगोन, माबायदि मटिभेट खालामनांगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ। सोंखारिलायनायजों आरो गावबा गाव साफ्रोमबो लिडार जानो लुबैनायजों हारिया मालाबाबो जौगाया। दिनै एगजामपोल होननानै बुङो, उमुगा गाज्रि, उमुगा गाज्रि होननानै आंबो गेजेराव हाबगोन, हाबनानै आंबो हिर' जानो लुबैयोब्ला बे हारिया बोरै जौगागोन? जोङो हारिखौ जौगानो थाखाय, हारिनि थाखाय खामानि मावनो गोनांब्ला जों साफ्रोमबो मानसिया जमा जानानै रायज्लायनांगोन। जों मा मावोब्ला, जों बबेथिं थाङोब्ला जोङो हारिखौ मोजां फुवारनानै गालांनो हागोन, जों मोजां खामानि मावनानै गालांनो हागोन। जों साफ्रोमबो गावबा गाव, आं मायबा मोनसे बिजनेस खुलिनांगोन, न' लुनांगौ, गारि बायनांगौ, इन्डास्ट्रि खुलिनांगौ, बायदिसिना फालिनि, गस्लानि, दख'नानि, न' बिल्डिं, हा बायनाय। जों साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि बिजनेसखौल' सानोब्ला बोरै जागोन? जोङो गावनिखौबो साननांगोन आरो हारिनि थाखाय मोजां जौगानाय खामानिबो मावलांनो हानांगोन। अब्लासो नाम थागोन। थागोन ना थाया? आरो जों साफ्रोमबो फंबाय बिनानाव आरो आंनि गिदिरफोराबो जोङो गावबा गावनि सार्थनि थाखायल' भट होयोब्ला, गावबा गावनि मोनजानायनि, मोनलोंनायनि, मायबा मोनसे मोनगोन बा आसायावल' भट होयोब्ला बे मालाबाबो बर' हारिया जौगानाय नङा। अब्ला लोगोफोर, आंनि बुंनाया मायबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।